बेनो जोंनि फरायसालिनि फोरोंगिरि आरोना नैबे स्कुलनि फरायसालिनि फोरोंगिरि सारा सारखौ हाजासे हामबाय माने साबायखर बावगोन मानो होनोब्ला दिनैसिमहालागै बे फरायसालिखौ माने फोथांनानै लाखिनो हानायनि थाखाय आरोना सारा दिनैयो बे फरायसालिखौ माबोरैहाय फोथांना लाखिखो आरो दिनै खोनानो मोन्दों स्कुलाव बे स्कुलखौ नागारनोसै होननानै मानि थाखाय सारा खोन्थालांनो थाखाय खावलायनाय जाबाय आरोना। खुलुमबाय बिनानाव बे एमटि नार्जारि चेनेलजों नोंथांमोन नायगिरिखौ साबायखर जासिबाय आरो आंनि बे फरायसालिनि जिउ जारिमिनखौ बिथाङा नोंथांमोननो देखायनो थाखाय आं गिबियावनो बिनानावसिम खुलुमनाय जासिबाय साबायखर जासिबाय। दा जोंनि बे फरायसालिया 1999 मायथाइयावनो इस्टाब्लिश जानाय गिबियावनो जोंनि बे फरायसालिखौ रायजो राजायानो गायसननानै गालांदोंमोन। दा बे हिसाबै जोंनि बे फरायसालिया 1999 निफ्राय दासिम दा बे फरायसालिखौ जों फोथांनानै लाखिनानै दङ। जों सरकारनिफ्राय जेबो मोना। सिगाङाव जोङो 2012 सनाव एफए हिसाबै जोङो अनसुंथाइ बोसोरसेल' मोनदों। बिनिफ्राय जों दासिम सरकारनिफ्राय जेबो मोना मात्र लेखाखौल' जोंनो इडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो लेखाखौल' हरदोंमोन। बेबो थांनाय एप्रिलनिफ्रायनो जोंनो लेखाखौबो माने होआ जालांबाय। मानो होनब्ला जोंनि भेन्सार नालाय भेन्सारनि थाखाय जों दा लेखाबो मोना आरो जोंनि बे फरायसालिनि थासारिया जोबोद गाज्रि। मानो होनब्ला भेन्सार हिसाबै जोंनि जिबायदि जानांगौमोन बे जोंनि खाथि खालानि गामि ओनसोलाव बांसिन माने सानफ्रोमबो दिन हाजिरा खामला मावनानै जाग्रा बिथांमोननि गथ' गथायफ्रा फैयो नालाय बे हिसाबै जोङो फरायसालिखौबो जिबायदि खालामनांगौमोन बेबायदि खालामनो हायाखै। आरो बेराफारसेथिं जोंनि बे फरायसालियाव फरायनाय गथ'फोर गोबां दं। मानो होनब्ला जोंनि बे फरायसालियाव आलायखुंग्रि बर' गुदि फरायसालियाव दासिम 60 स्टुडेन्ट दङ। रियेला जोंनि सारा प्रुफखौ खोन्थिनो हागोन सोलिबाय थानाय ओरैनो बेयो रेजिस्टार आरोना दा बे जोंनि रेजिस्टार क थाखोआव 10 जन, क्लास 1आव 10 जन, बेनिफ्राय क्लास 2आव 10 जन आरो क्लास 3आव 8 जन आरो क्लास 4आव 14 जन, क्लास 5आव 8 जन। दा बे जोंनि स्टुडेन्टफोर आरो जोंनि बे स्टुडेन्टफोरा मोन 7 गामिनि फैयो। मोन 7 गामिनि गथ' गथायफोर फरायनो फैयो बेयाव। दा बिथांमोननि न'खरनि थासारिफोरा जोबोद गाज्रि बुंनो थाङोब्ला। दा ना रायजो राजानिफ्राय आं अनसुंथाइ हिसाबै मोनो ना टिउसन फिस हिसाबै गथ'फोरनिफ्राय लानो। दा बिथांमोननिफ्राय जेबो माने अनसुंथाइ होनो मोना। होनब्लाबो आं बिथांमोननि गथ'फोरनि अननायखौ नायनानै बिथांमोननि भबिष्यतखौ नायनानै इयुन फिउचारखौ नायनानै आं बे फरायसालियाव दासिमबो गावनि जानानैनो आं मावगासिनो सलायगासिनो फरायसालिखौ। नाथाय आं दा फैगोन मार्चनिफ्राय आं सानदों माने आङो रायजो राजाया जेबो अनसुंथाइ बायदि जा टिउसन फिसबो जेबो जुदि होआब्ला आं माने बे खनसेनि बे मार्चनिफ्राय गथ'फोरखौ गासैखौबो सार्टिफिकेट होनानै आं माने हगारना होनो सानदों। आं आरो मा बुंबावनो इडुकेसन डिपार्टमेन्टखौबो नेनानै बेसेबां नेबावनो धैर्य गैयै जालांदों। मानो होनब्ला 17 बोसोर गाहाम सासे सुबुङा बिना दरमायै बा बिना बेतनै जुदि मावनाया दानि मुगायाव सम्भब नङा। दानि मुगायानो रांनि बिजों। बिनि थाखायनो आं बारा गोलावखौ बुंला। आं एसेबांखिनि आंनि जिउ जारिमिनखौ आरो लोगोसे फरायसालिनि जारिमिनखौ बुंनानै आं एसेयावनो बिनानावखौ
साबायखर जासिबाय दा माने आं खोनानो मोनदों जे बुहुदानो माने गभार्नमेन्टनि रुल्स हिसाबै गोबाङानो बर' मिडियाम फरायसालिफोरा जोबस्रांलांगासिनो दङ स' जेरावनोखि फरायसाफोर गैया बेवहाय फरायसालिया माने सार जोबस्रांलांगासिनो दङ नङा होमबा खिन्थु जोंनियाव बे बर' मिडियाम फरायसालि खिन्थु नोंथांमोना शक जागोन जोंनि बे फरायसालियाव गासै फरायसाफोरा गासै बेसेबां दं होनदोंमोन सार 60 दङ होननानै बुंदों सारनि हिसाबाव सारनि रेकर्डआव नोंथांमोना निश्चय नुखाबाय आरो मबाइलावबो नोंथांमोना नुगोन अलरेडि गासैबो फोरमान दङ 60 फरायसालिफोरनि आरो जायफोरा बिथांमोना बेबायदि फरायसालिखौ नेवसिनानै दोनदों जोंनि लिडारफोरा आंथ' डाइरेक्ट होनखागोन जायफोरा लिडार बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायो बे जोंनि आबसुनि लिडारफोर जायफोरा उन्दुनानै दङ आंनि नोजोरजों बिथांमोनखौ आङो फोजाखांनो होननानै सानदों नैबे फरायसालिनि फारसे अनखांहोनो सानदों मानो होनब्ला दिनै नोंथांनि गथायखौनो बे फरायसालिनि फरायसाफोरा सानसेबाबो फोरोंफिननो मोनगोन गियान होफिननो मोनगोन आरो लोगोसे जायगाया डेभेलप जागोन जोंनि एरिया मुं जागोन जोंनि बड'लेण्डआ जोंनि बिटिआरआ जौगाखांगोन स' बे लेखायै आङो गुरैयै खावलायो आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ अननानै नोंथांमोना जेसे हायो नैबे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय मदद होदो जेसे हायो बे फरायसालिखौहाय नोंथांमोना जोंनि आबसुनि आदामोन लिडारमोन सारमोन बिथांमोनखौ गुरै खावलायहरफिनबाय बे फरायसालिखौ अननानै नोंथांमोना फैनानै नायफै आरो बे फरायसालिनि फरायसाफोरनि सोमोन्दै बिसोरनि मोखांफोरखौ नायनानै नोंथांमोना अनदो जाहाथे जोंनि बर'नि गेजेराव बे गथ' गथायफोरा सानसे समाव गिदिर सुबुं जानो हायो मानो होनब्ला जोंनि समाथ' थांखाबाय नङा होमबा फैगौ समखौबो नोंथांमोना नोजोर होदो मानो होनोब्ला नोंथांमोना नुखाबाय बे चेनेलनि गेजेरजों बेनि बेसोरनि थासारिफोरखौ आरो आं बाराथ' बुंनो सानला मानो होनबा सारानो नोंथांमोननि सिगाङाव खिन्थाजोब्बाय आरो सिङाव माने जायफोरा माने बे फरायसालिनि माने सोमोन्दै माने जोंनि एरियायाव जाहां जानायखौ होबथानानै दोनदों बिथांमोनखौ आङो गुरैयै खावलायदों बेबायदि दा खालाम मानो होनोब्ला फिउचारनि खोथा नङा होमबा नोंथाङा नोंथांनि उदैनि फारसेल' सानबा जाया गासैनिबो फारसेबो साननांगोन दिनै हयथ' आंखौ गोबाङानो गाज्रि नोजोरजों नायगासिनो दङ मानो होनोब्ला नैबेफोरनि थाखायनो आङो समाव रागा जोंखाङो मानो होनबा मोजां मावनायखौ नुनो मोना मोजां मावनायखौ 1% नुयो आरो गाज्रि मावनायखौ 99% नुयो बे लेखायै आङो गुरैयै खावलायो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जि मावदों मोजांखौबो मावनो नाजा नैबे फरायसालिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरबाय मानो होनबा स्निथा गामिनि फरायसाफोर दङ बेवहाय गोरिब न'खरनि ज' गतिके गोरिब न'खरनिबाबो गैथारि न'खरनिबाबो बर' गथ' नङा होमबा नोंथांनिनो थैनि खानदानि बर' गथ' बे लेखायै नोंथांमोना जेसे हायो नैबे भिडिअखौ जोंनि CM सारनिसिम हरो ना सोरनिसिम हरो नोंथांमोना हरदो आरो डिसकासन खालामदो आरो नैबे स्कुलखौ फोथांनायनि लामाखौ लाखिदो मानो होनब्ला सारा गावनि जिउखौ 17 बोसोर बावसोमबाय नैबे फरायसालियाव स' एबार एप्रिलनिफ्राय सारा बे स्कुल फरायसालिखौ नागारनो होननानै आखायाव लादों खिन्थु बे फरायसालिनि फरायसाफोरा मा जागोन बेखौ नोंथांमोना अनखांहरदो आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जेसे हायो आङो डेस्क बेन्चनि सोमोन्दैबो सारजों रायलायनो फैदोंमोन जितु सारा गावनि फरायसालिनि सोमोन्दै बेबायदि खोन्थाबाय आं जोबोद दुखु मोनबाय जोबोद असान्ति मोनबाय जायखिजाया जियानो जा नोंथांमोननि जितुनिखि हरनाय डनेसन रां आङो निस्सय नैबे सारनोबो खावसे होनो नाजागोन आरो लोगोसे जोंनि बे डेस्क बेन्चखौबो आङो कमप्लिट खालामनो होननानै नाजागोन होमबाना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्टनि भिडिअखौ नेनानै थाथ'दो गोजोन्थों